बिफाया दुब्लियाव थांदों। दुब्लिनिफ्राय फैनानै फिसालाखौ नागिरदों। फिसालाखौ नागिरबा फिसालाखौ नुवाखै। स' हेल' गाइस, आरो गोदान मोनसे आपडेटआव नोंथांमोन गासिबो बरायनाय थालायबाय। स' गावनि फिसाखौनो गोदोना दानस'नानै हाग्राबारियाव गारना दोननाय जाथाय। नंगौ, गावनि गोरबोनि फिसाखौनो सासे बिमाया 5 बोसोरनि गथ' फिसाखौ गोदोना दानस'ना थालिफां गरायाव गारना दोनदो। नंगौ, थालिफां गरायाव गारना दोनदो। माने बे जाथाया जाहैदों बाक्सानि दिरिंगापुर होननाय मोनसे गामियाव बे जाथाया जादों। माने ओरैबायदि जेब्ला बे जाथाया ओरैबायदि जादों जे बिमाया न'आव दंमोन, बिमादो फिसालादों न'आव दंमोन। 5 बोसोरनि फिसाला, माने 5 बोसोरनि फिसाला, माने बिखौ गोदोना दानस'नानै न' उनथिं हाग्राबारियाव गारना दोनदो। माने बे समाव बिफा गैयामोन, एबा बिफाया माने फोथाराव खामानि मावनो हांदोंमोन होननानै मिथिदो। जे बिफाया फोथाराव खामानि मावनो हांनानै एसे गोबाव जादोंनो, मोना जाबायमोन एसे। जेब्ला मोना जानायाव बिफाया फिसालाखौ नागिरो, अब्ला माने फिसालाखौ नागिरनानै मोनाखै। माने एसे माने बिमायाबो एसे दग दङ होननानै फोरमायदों। जे बिमायाबो एसे माथानि दग एबा माबा मोनसे दग दङ होननानै फोरमायदों आरोना। आं मोनसे भिडिअ होनांगासिनो, नोंथांमोना भिडिअखौ नायलांबा निस्सय मिथिगोन आरो बुजिगोन। माने जेब्ला बिफाया फैनानै नागिरफायो न'आव, नागिरफायबाथ' फिसालाखौ मोनाखै। फिसालाखौ मोनाखैबा माने बिमानाव सोंबाय थादों, बिमायाबो एख' बुङाखै। बिनि उनाव जेब्ला मा होनो बिफाया फैनानै टर्स लानानै जेब्ला न' गिदिं न'नि सेर नागिरो, अब्ला माने मोनसे थालिफांनि गरायाव बेखौ नुदों आरोना। गथाय थै गोजा, ओमफ्राय गथ' दानस'नानै दोनदो। होमबा सानना नाय नोंथांमोना, जे गावनि गोरबोनि फिसाखौनो जुदि बेफोरबायदि 5 बोसोरनि गथ' फिसाखौ जुदि सासे बिमाया बेफोरबायदि दाननानै गारना दोनोब्ला, अब्ला बेसेबां दुखुनि बाथ्रा, नंगौना नङा? 5 बोसोरनि फिसा, 5 बोसोर, 10 बोसोरबो जायाखै, 5 बोसोर, 5 बोसोर। अब्ला सानना नाय बेसेबां दुखुनांथाव। दा गामिनिफोरा फोरमायनाय मथेबा माने बिमायाबो एसे माने माथाया एसे दग दङ होननानै फोरमायदो। अब्ला माने दा बेवहाय माने पुलिसफोरा नायगिदिंगासिनो जे माबायदि जादोंमोन, माबायदि जाथाया जामारदोंमोन। स' नोंथांमोननि सेराव आं मोनसे गामिनि आदा बिथांमोना मा फोरमायखो, नोंथांमोना नायलांबा निस्सय मिथिगोन। स' नायलांदो बिदिब्ला, जय बर'। बिफाया दुब्लियाव थांदों। दुब्लिनिफ्राय फैनानै फिसालाखौ नागिरदों। फिसालाखौ नागिरबा फिसालाखौ नुवाखै। इखि बिब' दङ, बिब' सासे दङ। बिब'आ माने दङ आरो न'आव, ओमफ्राय बिमायाबो दङ। बिमाया दुगैखांबायमोन जेनेबा, आरो दुगैखांनानै न'आव दङ आरो। ओमफ्राय बिब'नियाव सोंबाय, नोंसा फंबाया महा थांखो? बिमानियावबो सोंबाय, बिमानियाथ' माथो गैया। ओमफ्राय बिफाया गावनो नागिरबाय, गामियावबो नागिरनो थांबाय। ओमफ्राय गामियाव नागिरना मोनैनि एसे मोनाबायबो। मोनाबा टर्स लानानै न' खाथियाव नागिरबाय। न' खाथियाव नागिरबा थालिर बिफां सिङाव एकदम सन्देहाथ' दा बिमानि एसे साइक'लजिकेल इसु दङ होनना खोन्थादों। दा इखौनो बयबो सासपेक्ट खालामदों आरो। दानि बैसोआ दा ओरैनो अनुमानिक हिसाबै अनुमान खालामनायाव 4 बोसोर बारबाय, 5 बोसोराव हाबबाय। पुलिस फैदों। पुलिसाथ' 2-3 गोदोर अफिसारानो फैगासिनो दङ, दाबो मोनफैथ'वाखै। मोनफैसिगोन होननानै खोन्थाबाय थादों। बिफाया दुब्लियाव थांदों। दुब्लिनिफ्राय फैनानै फिसालाखौ नागिरदों। फिसालाखौ नागिरबा फिसालाखौ नुवाखै। इखि बिब' दङ, बिब' सासे दङ। बिब'आ माने दङ आरो न'आव, ओमफ्राय बिमायाबो दङ। बिमाया दुगैखांबायमोन जेनेबा, आरो दुगैखांनानै न'आव दङ आरो। ओमफ्राय बिब'नियाव सोंबाय, नोंसा फंबाया महा थांखो? बिमानियावबो सोंबाय, बिमानियाथ' माथो गैया। ओमफ्राय बिफाया गावनो नागिरबाय, गामियावबो नागिरनो थांबाय। ओमफ्राय गामियाव नागिरना मोनैनि एसे मोनाबायबो। मोनाबा टर्स लानानै न' खाथियाव नागिरबाय। न' खाथियाव नागिरबा थालिर बिफां सिङाव एकदम सन्देहाथ' दा बिमानि एसे साइक'लजिकेल इसु दङ होनना खोन्थादों। दा इखौनो बयबो सासपेक्ट खालामदों आरो। दानि बैसोआ दा ओरैनो अनुमानिक हिसाबै अनुमान खालामनायाव 4 बोसोर बारबाय, 5 बोसोराव हाबबाय। पुलिस फैदों। पुलिसाथ' 2-3 गोदोर अफिसारानो फैगासिनो दङ, दाबो मोनफैथ'वाखै। मोनफैसिगोन होननानै खोन्थाबाय थादों।